माने अनलायनाया बांसिन जायो जेनेबा रंजानाया बांसिन जायो गोरोबलायनाया बांसिन जायो माने सोरबा सोरबा साननो नागिरो एबा बुंनो नागिरो जे माने ख्रिस्टानफोरा हारिमुखौ बावलांबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला बिटिनि आवजारपारा गामियाव दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला बेबायदिनो सेन्ट पाउल जनालनि अर्गानाइज खालामनायाव बेबायदिनो बर'दिन फोरबोखौ जिसुनि सारि जानाय सान बेखौ बेबायदिनो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस बेबायदिनो गामसा आर'नाइ बेबायदिनो खाम सिफुं सेरजा जथा बेफोरबायदिजों पालन खालामबोदों गाजा गोमजायै दा बिथांमोना आंखौ लिंहरनायलाय दा थिग बेबायदिनो आङो दंफैयो दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामना देखायगोन नोंथांमोना नायलांनो हागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोननि आफादगिरिजोंबो आङो माखासे खोथाफोरखौ मिथिनानै लागोन जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन आरो बुजिनानै लानो हागोन दा नायदो नै बयबो खुसि दा नोंसोरना नानि बयबो खुसि दा औ दा नायदो नै अब्ला नायलांदो माबायदि ख्रिस्टमासखौ पालन खालामदों दा नायदो नै माने बरिया नुफेराखैमोन आरोना जोङो बेबायदि मोसानाया दा नायदो नै बेसेबांबा ओरैबायदि समायना रमायना बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस जायखौ दख'ना बेबायदिनो आर'नाइ बेफोरबायदिजों मोसानानै जिसुनि जोनोम जानाय सानखौ फालिदों नायलांनो हागोन नै जिसु सारि जानायखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोना ओरैबायदि मोजां मोसानानै दिन्थिदों
दायो आङो बेबायदिनो चिरां जिल्ला बिटिनि सालबारिनि सेन्ट पाउल जनालनि आफादगिरि आदै दङ नै बेनिफ्राय आङो दिनै फंनैसो मिथिनानै लागोन जिथुनाखि दिनै नोंथांमोननि बे ओनसोलाव दिनै बेबायदिनो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसजों गाजा गोमजायै बर'दिन फोरबोखौ पालन खालामनाय नुदों बेखौ नोंथांमोना मा उद्देश्ययैहाय जेनेबा पालन खालामबोनाय जादों एबा देग्लायनिफ्रायसो फार्स्ट स्टार्टिं ना आगुनि सिगांनिफ्रायनो खालामबोनाय जादोंमोन बेखौ एसे बिदियावनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनानै नोंथांमोननि बे चेनेल नोंथांमोनखौ आं हामबाय होदों जोंनि बे मोसानाय आरो रंजानायखौ मोजां मोननानै बेयाव जोंजों लोगो लाफैदों आरो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना मिथिनो लुबैनानै जोंनियाव सोंनाय जादों एबा आंनियाव सोंनाय जादों। दा नोंथांनि गिबि सोंनाया जाहैबाय बेबायदि मोसानाय बर'नि कालसारजों लोगोसे दामनाय रोजाबनायखौ माब्लानिफ्राय जागाया बेखौ सोंनायनि फिननायाव जाबाय जोङो ओरैनो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानाय माखासे प्रग्रामफोरखौ मोसानायफोरखौ जों आवगायनिफ्राय लायो आरो बेवहाय जोंनि खाथियावल' नङा गासै ख्रिस्टानफ्रानो बेखौ लाबाय थायो। नाथाय देग्लाय जोंनि मोनसे आलादा रोखोम बेयाव जोंहा मोनथाम आफाद दङ। जोंनि सेन्ट पल जनाल होननानै बुङो मालिबिटा एरिया 7टा मण्डलि दं बेंटल पारिसनि आन्डाराव। दा जोंनि बे थख'यै 7टा मण्डलियाव मोनथाम जों आफाद दानानै लादों बेंटल ब्रान्चनिफ्राय बियो दै बियो जाबाय फार्स्टआव जोङो पारिस जनाल होनना बुङो पेरेन्ट्स बडि ओमफ्राय नैथियाव जोंहा महिला आफाद दङ बिथांनि मुङा जाहैबाय सेन्ट टेरेजा महिला आफाद थामथियाव दङ जाहैबाय जोंहा इउथ आफाद जनाल इउथ आफाद। दा बे मोसानायखौ गोदोनिफ्राय जोङो गाजा गोमजायै गावबा गाव मण्डलियावल' मोसानाय जायोमोन नाथाय देग्लाय हरखाबै जोंनि अनजाग्रा जोंनि मोदोम गुदुं जोहोलावफोर जायखौ बुङो जोंहा नै बेनो बिथाङा जोंनि इउथ आफादनि प्रेसिडेन्ट गोजोननाय थाबाय। बिथाङा बे माखासे मोजां सानखांनायखौ सानखांनानै मोनसे फिसा मेल लादों एसे सिगाङाव बे मेलजोंनो बियो बे दिनैनि बे प्रग्रामखौ गोसोखांनानै जोंनि गेजेराव सावरायनो जुथुमनानै बेखौ जोङो मोनसे इसोरखौ मोजाङै खुलुमनाया जासिनथों बेजोंनो जोंनि अनलायनाया बांलांथों आरो बेजोंनो जोंनि माने बे ओनसोला ख्रिस्ट'खौ सिबिनायाव बयजोंबो मिथिसारनानै जोंनि थाखायल' नङा गुबुनफ्राबो जेन'बा जोंबायदि सोलोंनानै अनलायनाया बांसिन जायो जेन'बा
रंजानाया बांसिन जायो गोरोबलायनाया बांसिन जायो बे आदर्शखौ गोसोखांनानै माने जोंनि बे युथ आफादनि आफादगिरि बिथाङानो नैबे प्रग्रामफोरखौ गोसोखांग्रोनानै दिनै जोंनि गेजेराव लाबोनानै होफैबाय नाथाय बेनो बाथ्राया जोङो युथ आफादना गोसोखांदों हिसाबै जों बिथांमोननोल' हगारनानै होजोबाखै बेयाव मोनसे जोंहाबो दायथ' दङखाय जोंहाबो गथ'फोरनि सायाव नोजोर लाखिनांगौ दायथ' थानायखाय बेखौ जोङो जोंनि पेरेन्ट बडिफोरजों सावरायनानै बिथांमोनाबो जोंखौ हांख्रायबाय नोंसोरबो थाफानांगोन माने गथ'फोरखौ बेंनाय रायलायनाय फोरोंनाय बायदिसिना मानसि हिसाबै रंजानायनि गेजेरजों गाज्रिया जेन'बा जोंनि गेजेराव हाबनो हायैनि बेखौ जों एसे सावरायलायनानै जोंबो दिनै बेखौ ओंखारबोफानाय जादों आदसा ओमफ्राय बे रंजानाया अरायनि थाखाय फालिलांबाय थागोन नामा जेनेबा दाथ' बुंनो थाङोब्ला जोंहा पारिस प्रिस्ट फादार दामियन बसुमतारी दङ बिथाङा मैया जोंजों सानसे लोगो लाफानानै जोंनि बे रंजानायाव मदद खालामबाय आरो बिथाङा ओरैबायदि मोजां मोनदों जे नोंसोरो दाल' नङा नोंसोरो बे ग्रुपखौ दादो नोंसोरनि थाखाय माबा मोनसे ग्रुप दानानै दामनाय देनाय बेबायदि बर'नि कालचार जेरै खाम दं सिफुं दं जथा दं बेखौ नोंसोरो बांसिन सोरजिनानै दिनैल' नङा जेब्लायबो नोंसोरो बेखौ दोनबाय थानांसिगोन आरो हानायमानि आंबो नोंसोरजों सापर्ट होगोन जोंनि पारिस प्रिस्ट फादार दामियन बसुमतारीया बेखौ जोंनो मा होनो थुलुंगा होलांबाय लोगोसे दिनै आरोबाव जोंहा बाख्नायजाथाव जोंनि बेंटल पारिसनि गाहाय नेहाथारि सार बिन'दित बिथाङाबो फैनानै जोंखौ मोनसे थुलुंगा होफैदों जे जोबोद बाख्नायदों नाथाय दिनैल' नङा नोंसोरो बे प्रग्रामखौ अरायसम जाफुंहोनो थाखाय पर्वनि मुङै नाजाबाय थादो बेखिनिखौ जोंनि सुबुरुन होदों आरो आदसा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ रायजो राजानिसिम मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ आदै दायो आङो ब्रादार सोमदोन बरगयारि बयबो सिनायखायो मिथिखायो मानो होनना बुङोब्ला बियो इयुथनि आफादगिरि दा आं बिनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि जे थांनाय बोसोरफोरनिफ्राय देग्लायनि बोसोराव बेफोरबायदि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस गाननायजों जोंनि बेबायदिनो जिसु जोनोम जानाय सानखौ लोब्बा लाखिनानै बेबायदिनो गाजा गोमजायै मोसादों फिलिंस देग्लायनि बोसोराव माबायदि मोन्दों बेखौ फंनैसो रायजो राजानिसिम मिथिहरनो थाखाय ब्रादार सोमदोनखौ गुरै खावलायनो थाबाय बयनिसिमबो मेरि क्रिसमास दा जोंनो नैबे हारिमुनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय मेथाइ खननायजों जोङो बर'दिनखौ देग्लाय फालिदों मानो होनोब्ला आजिखालि जोङो गोबां नुनो मोनो गिदिर गिदिर साउन्ड बक्सफोर लानानै गिदिर गिदिर दामनायफोरजों मोसानाय नाथाय कुनु हारिनि मोनसे सोमोन्दो गोनां आगजुफोरखौ बाहायनायखौ जों फ्राय नुनो मोनलिया आजिखालि बर'दिन मागिनायफोराव दा बेनिखायनो जों खृष्टानब्लाबो जों बर' माने धोरोमजों एबा हारिमुजों एबा हारिजों बेवहाय मा फाराग दं बेखौ जों फोरमायनो सानदों आरो माने सोरबा साननो नागिरो एबा बुंनो नागिरो जे माने खृष्टानफोरा हारिमुखौ बावलांबाय बर' हारि जानानै बर'नि नेमजों जेबो सोलिया होननानैहाय माने धोरोमनि बेलायाव बेबायदि सोरबा बुंनो नागिरो नाथाय धोरोमाव जों फोथायो जिसु ख्रिस्ट'खौ एबा जों ख्रिस्ट' सिबियारिफोर नाथाय अब्लाबो जोंदि जों बर' होननानै बेखौ जोङो सिनायथि होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि हारिमुखौ लानानैबो जोङो इसोरखौ सिबिनो हायो एबा गाव-गावनि धोरोमनि हाबाफारि एबा नेम खान्थिफोरखौ जों फालिनो हायो बेखौ जोङो फोरमायनो थाखाय बे उद्देश्य बे जोंनि हाबाफारि दा गोजोननाय थाबाय ब्रादार सोमदोननिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय दायो नै बेयावहाय बेबायदिनो मोसाखांनानै सिथावफोर जाबाय आरो बेबायदि खाजि नै खादाल' रानखादों ना माथो बुस्थु बेलाय आफेलसो दा नै आफेलबो रानदों आरो ना नै नायनानै लादो दा बिराद मोजां प्रटिन बुस्थु आरो नै दा ओरै नानिमोनाबो मोसादों नै ओमफ्राय गोसोआव मोजां मोनलादों दा ने औ माबायदि मोनदों फिलिंस आस्सा दा बेबायदि जागासिनो नै ओरैबो बेदर खाजि रानदों ओमफ्राय नै आदै मोजां दा ने औ दा बेबायदि आरो जों बयबो एभेलेबेल दं आरो बेदर खाजि ओमफ्राय नै बेफोरबायदि आफेल दायो बेयाव मोसाखांनानै फैबाय ने आरो दायो नेक्स्ट थांगोन गुबुन न'खराव दा बेफोरबायदि आरो बयबो लैहोर ओमफ्राय खाजिफ्राखौ गारदलायाखै नै गोथावआनो आलादाखा दा मानो होनना बुङोब्ला बेदर गोदा ओरैबायदि आलादाखा औ दा नै बय आदसा जागोन आदा दा बेबायदि आरोखि नै दे दा बेबायदिनो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसजों बर'दिन खाजि मागिदों आरो औ संख्रिनि साने सिनिनिफ्राय संख्रिनि सानि
माबाया आलादासिन आरो दा जोङो बाजैनि न'आव फैदों नै सासे ब्रादारा जोंखौ लानानै फैदों ओमफ्राय नै बेफोरबायदि जानाय लोंनाय ओरैबायदि आयजन खालामबाय बेदरै फिसायै आरो ना बेबायदिनो जाख'नो हाया दा नै बाजैया ओमफ्राय बाजै देग्लायनि बोसोराव नोङो ख्रिस्टमासखौ पालन खालामगासिनो दं फिलिंस दायो माबायदि मोनदों नों गोसोफ्राव आं जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनैनि सानावहाय जेनेबा ख्रिस्टमासावहाय जोनोम लाफैबाय आरो आं रंजाखांनाय मोनदों जेनेबा जोंनि पापनि थाखायहाय लोगोसे आंनि न'खरावनो रंजा बाजा फैदोंमोन बिथांमोनखौबो आं इसोरनि मुङै सारि जानायनि मुङै हाजासे हामबाय होयो आरो बिथांमोनखौबो जाय भिडिअ बानायदों बिथांमोनखौबो आं हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय होयो आरो बयखौबो हेपि ख्रिस्टमास दा गोजोननाय थाबाय बाजैनिसिम